खासेवा अरिजिनेल नामा? खुलुमबाय रायजोफोर, दिनै दंफैयो जाहैबाय गल्डेन जुबुलि। मा मा डेक'रेसन खालामदों नैबे एनएलसिनि गल्डेन जुबुलियाव, बेखौ नोंथांमोननो एसे दिनैनि ब्लगनि गेजेरजों देखायलांनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो। दा गिर्जा जागासिनो दङ, दा गिर्जा जागासिनो दङ ओरै। Thank you, sir, for your presence. फिरा थिखांनाय आङो नुनो मोनगोन। सिनायथि होनो आखायाव लाबावदों। ओरैबो। सुजित इस्लारि, सेक्रेटारि बिइ। आरो ओरै दं जाहैबाय शिल्पि डेक'रेसन, बेयावसो हाबना नायनोसै। आङो बे समावहाय आङो सिनायथि होनो Entry gate. रमियन नार्जारि, former secretary, district ELC. बे जाहैबाय शिल्पि डेक'रेसन, नायदो। रमियन नार्जारि। माबायदि साजायदों नोंथांमोना एसे देखायनोसै। हामबायसै। दानो जोंनि गेजेरावहाय जोंजों हांख्राय हरजानाय आलासि दंबावो। बे समाव आङो मोखां मुरा निरन्जन नार्जारि। डिजाइन खालामनायदों 50 इयार्स गल्डेन जुबलि। आरो बेयावहाय गारिनि डिजाइन। बसुमतारी। बेयाव मा दङ? खासेवा अरिजिनेल नामा? डुप्लिकेटसो। उन्दैफोरनि हैयां गेलेग्रा, बेयाव गोबां बायदि बायदि डिजाइन खालामनानै दोननाय जादों, नायदो। बेखिनियानो आरो सेल्फि डेक'रेसना। सिगां जे बेगरखौ फोदोंमोन, बे बेगरनि फिथाइखौ जों नुनो मोनबाय आरो बे फिथाइया दिनै खाजाबाय, थाइबाय, मोजां थाइद्रायबाय। दानिया मा खालामनांगौ जोङो बेखौ?